खुलुमबाय सुनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि जे फगबायनाय महर लानसिनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबसिनायमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबा जाबाय आरोना रिकुवेस्ट खालामखानाय थाबाय बिमा बुरि नालाय आरो माथो हाबाफारिथ' दिनै मा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो इन्ट्र'खौ मानो लाग्रोनाय जाबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो मा होनना बुंनो आरोना गानबाबो जोमबाबो अरनो रोंला बडिफ्रानो नै बेसेबांबा बेग्रांजोब्बाय भगबान हे भगबान जोंना दिनै बोरैबा जाथारबाय बेयावसो जिरायनानै गानहोबाय थादोंमोन आङो दान्दिसे उनाव ओमफ्राय नै इथिंसो मोथो मोथो मानो इदि होनबाय थादों मा देरायखाबायना हामा हामा फैदो फै सना आं बामगोन फै फै आं थाबनो लायगोन दे मादे गाबना सना फुंनिफ्रायनो रोजाबबाय थानाय दिनै भगबान आं दुगैनानै फुङावनो साथि बाथि लागायलायथारबाय फैदो हामा बेखौ बुजायबाबो हायैनिनो बिदाखौ थिनहरगोरलायथारबाय आं बेस्रा बिदाया थाबायनानैसो थांगुलायबाय ना बे जायो फै आं बामनोसो फैदो फै मा फैदो फै सना बामनो आं बामनो फैदो बामगोनसो आयो गथ'आहाय बिदि गाबबाय थानोसै मामिया रागा जोंगोन खिन्थु अनखाबायना नोंखौ आङो मेला थाङोना बयबो थांनांगौ स्कुलाव देरबायना स्कुलाव थाङाबा लेखा रोंनाय नङा नोङो लेखा रोङाबाथाय बे आबौफोरा नोंनो मेथाइखौनो हरनाय नङा फैसाखौनो साननो रोङा बियो वानथुखौनो साननो रोङा होननानै मिथिबाय थाबनो गखायो आं लायगोन ना आं नेबाय थागोन जा जारलाहाय सुनाफोर फुंनिफ्रायनो आयौ हामा बिदि गाबनानै स्कुलाव बोरै थांगोन नोङो गाज्रि नुयोना हामा गुग्रा गलायनानै स्कुलाव बोरै थांगोन लासिं नों बे आगैफोरानो स्कुल थांबाय नोंथ' आब' जाबावबायसो हामा होनखादां दा गाबखासै जाबाय हामा दा गाबखासै आगैफोरानो स्कुल थाङो थुदो आं बावलेखे गनोसै ना नों आदाया मालाय थांबाय बावलिलांबाय आदाया खथ' मोजां नुबाय नै बा बेनोसो मोजां नुथारबाय नै नायदो नों जि मोजां नुबाय आयु नायबावलासो जों मानसिफ्रा रेडि जाबाय आरोना थावब्लाबो बेयावनो दङ जोङो आङो नै बेग थेग लानानै रेडि जालायलायबाय ओमफ्राय नै दासिमबो आरो नै 1 सेकेन्ड नैबे खनायाव हाबसोहैबावबाय आरोना थांनो लागानो जाहैबाय बियो उफाय गैया बुद्रुबाबो लांनांगोन नङाबा बिदिनो अयभास जालांसिगोन ओरैबादि बादों आरोना मानसिया लोगो थोगो मिलायथ'वाखै ना मायाखै ना मानि थाखाय इसिबां बादों गोदानखायनो इसिबां खोमा बिदाया आगोलाव स्कुलाव गाबहैयोबाबो न'निफ्राय थांनो एक्साइटेड मोजां थाङोमोन आरोना गाव जाग्रा मोनलांबानो बेना आरो अख्राया एसे एक्सट्रा फैदो बे खनायाव थाबाय थानोसै नोङो समस्या फैदो मा हामा गाबखौ खुगुनि गेजेरजोंबाबो दोननानै फैबाय आङो रुमाव एसे थांफिननोसै थानाया रुमाव हाबाफारि दंबावो बेलेग थ' एसे हाबहैनो आरोना र' थारमाने सिबाय बिदि हेभिबो खामानि गैया रुमावबो माने एकदम दहाय फुङावनो स्रां स्रिं सुखादों आरोना आङो जा खिथिदों एलुइला बे सान्दुंखौसो एसे गिलुं मोनदां दाथ' एसे दङ नै नाथाय जोमै दाखायाबो नुजासारनानै दङना जेखियानो जादोला मैयानि बासिया दं माखासे थिखोनसै दिनैनि गिसिया थाथोंसै रुमनिफ्राय आरो ओंखारबोनानै डाइरेक्ट खदमथलायावसो हाबाफारि ओंखारलायबावबायना आंना माने गोसोखांबाय आरो बावखानोसै नांखागौ जेथिया थांखानोसै होननायसो एकदम लाखि लुखि ब्रेक गैया रुमनिफ्राय सिदा खदमथला आवगायलांगासिनो आङो रुमाव सफैबाय होनबा बिमा फिसा नों जेनेबा गाबबाय थाबोदों मा स्कुलाव गाबबाय थादों ना आंखौ नुनानैसो गाबदों दोनहैनायावथ' गोरोनावखानायमोन थिगसे आं फैयावबो गाबदोंमोन नोङो गाबबाय थादों एसे सिरि थायाखै एसे सिरिथादों थायाखै एसे ओमफ्राय उनावसो गाबफिनदों बिमाखौ थाब नुद'आबाबो समयसासो बेना गनाय समाव हाय आल्लाह मा जाबावगोन मालायफोरनि फिसाफ्रा गाबगाबाय मालाय सोरबा गाबला माबाला होनबाय जोंना दाबो समस्या नै बिमाया दहाय खदमथलानिफ्राय लानानै फैलायबाय
ओंखारदो दे फैदो खुनायाव हले सबसे फार्स्ट डिभिसन आरोना नोंनि बेगखौ दोनबाय आं आंनि बेगखौ बाय दोनखो जालायबा नों जायाखै आं हरनायखौ मानोथो जायाखै मा बिनि थाखायसो बेगखौ खबर लादों नोङो आं सहायनो हाला आंनि फिसाखौ भगबान बुस्थुआ दासो खुगाया जि मोजां गेवबाय आरो बेना बाब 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 मा होनो नानि नै बे चक्लेटखौ नों स्कुलावनो जानो हायो खेवनानै बायद'फोरानो टिफिनखौ खेवनो होआ नों हायाबा खेवनानै होखायो मिथिबाय नुबाय नै बेगखौ दोनहैबाय आं बेगाव दं नालाय बिरादथार लाबो दे लाबो नों मोजां मोननायखौसो आं हरखादों नों मानो बिदि गाबनांगौ जाखो गेजेराव गाबाखैनो गाबनायालाय बायद'आ खिथादों आंनो उनाव बाबा अय बाब गस्ला खुग्रोनांगौ बिदि जाग्रोजाया देलाय नोंनो मा हरदोंमोन दे खेवलाय टिफिनखौ खेवनो हायोना हाया नोङो देलाय बोलो गैगोना गैया बुवा माथो हायोलाय गथ'आ नुदों बावलि केक हरदों आङो चक्लेटबो गरनै हरदों आरो बे चक्लेट एक्सट्राखौबो लांबाव आरो सोलाबावदोंसो नों गाज्रि फासि दा सोला बेखौ खोनासंलाय माव नै आंखौ नाहर नै स्कुलाव थाङाबा बिदि मोनजाया दे खोनाबाय थांनायखायसो मोनजादों दे थांबावना थांला मोजाङै थाङोना देखसा खर'खौनो थिखङा थैखागोनसो थांबासो आं बिदि जाहोगोन थाङाबा आरो जाहोला दे आङो दे मोजां बुंनो थांगोन नङाबा आं दा गारहरगोनसो गुड नङाबा खोरखिथिं फिउ गारजोबसै नै बिमाया रागा जोंखादों मिन्थिखा दे हर गस्ला खुनसे फैदो बायद'आ मा जादोंमोन बायद'नि हेपि बार्थडे ए सोरनि बायद'नि बायद'आ खिन्थादों आंनि हेपि बार्थडे जादोंमोन होनदों ना मा होननाय ए ओमफ्राय चक्लेटखौ गबजादों केकखौ मा खालामनाय बायद'आ मा खालामनाय मा बायद'आ खिथालाय आंनो आं नुवाखै नालाय आं बिमाया स्कुलाव थांनो मोनला नालाय मा खालामनाय अबाय जिरायहैदों बेरेंसियाव जिरायदों गाहा बायद'जोंसो जिरायबाय थादोंदां लोगोआनो दाबो जाख'नराखै आं एक्सट्रा बेलासियाव गेलेग्रा लोगोसो नागिरनांसिगोन अबेबा खाथि खालानि दङबा आरोना बेयाव नार्सारियाव हरजेननायफोरखौ नङाबा मानसिया मोनथारनाय नंला बे फटकरिया थांनानै मोननो बिराद टाइम लाखायो बेनो ओरैनोबाबो आरोना बेनि नेचारेल बायदिखा बुस्थुआनो एसे उन्दैनिफ्रायनो बेबादि आरोना बियो माने गिदिरजोंबाबो उन्दैजोंबाबो आरोना सोरबाफोर आलासि फैबाबो बिदिनो बेना फैजेननाय समाव आलासिखौ एकदम थाखुमा लाजिबाय थागोन आरो बियो ओमफ्राय उनाव आलासियानो थांफिनगुलायनाय टाइम जानोसै बे समावसो लास्टाव एसे मोननोसै ओमफ्राय जेला मोनबाथाय गाबगु खुगु हगार हरफिनलायो जानोसै बिमादैखौबो एखमबा बिदिनो जायो फैरा मोननो रोङा थांफिन लागायावसो मोनफ्रुलायो आरोना हजोंबो बिमायमोनजोंबो एखमबा बिदिनो बियो गामियावबो बिदिनो बियो मा होनना बुङो दा ओंखायनो मानसिया एसे टाइम लागोनदां लोगोफोरजोंबो पटकरि एडजास्ट जानो रोंनाय नङा बियो ओमफ्राय जै जाबाथाय जाबाय बेखौनो नांबाय थागौ आथा जागोन आरोना ओरैबादि अबस्था मालादि मोनबावगोन ओमफ्राय नोंजों बै बाबुजों गाबबाय थादों सोरथो नों सिरि थादों बे बाबु गाबबाय थादों ए बे बाबु उन्दै नालाय नों एसे देरसिन जाबाय नों आब' जाबाय नों गाबनांला दे मादे मालाय गाबनायखौबो थाल दंलायबावो दसे सिरि थाबाय नालाय मालाय गाबनायखौबो थाल सासे उन्दै हौवासाबो बिदि गाबखादों आरो गाबै रुमावनो हाबखाला नुखादों आङो बेखौनो बुंबाय बे जारलासो आरो दा गाबसै दे मा नों दे लासिंसिं जाथारो दे नोंखौ आयु आब'आनो गाबबाय होनगोन दे मा खोनाबाय हे भगबान ओंखौनो होनथाराहाय मारै होनदों मा सोरबा खेवनो नागिरदोंमोन दरजाखौ आनै आनथि बिमानै मोनबाय नै जोंहा स्कुलाव ओमफ्राय खेवनो हायाखिसै मा खालामदों मादों बेखौबो थाल दंबावलायो आरो माबा माबि खिथागासिनो आंनो एकदमबारे एक्टिं खालाम जाखां लोंखां ओमफ्राय सानै सुबुङा आयु एसे पाउडार लागायनाया नै गस्ला गोसोमाव नांलायलायबाय आरोना
बिदाखौ लायनो ओंखारलायबाय ओमफ्राय आङो ओंख्रि ओंखाम जानाय मा जाखो मा लोंखो भिडिअ लाबाय थायासै मानो होनबा सिम्पोलसो ओंख्रि दालि ओंख्रि दल'था सना दालि ओंख्रि आलु भाजा ओमफ्राय दावदै रुनाय ओमफ्राय थाइबें खाजि आरोना बस बेनोल'मोन थ' लायनोसै एबार ना फैदो बावजोंसो ओमफ्राय आङो बिदाय लानो होननानै केमेराखौ अन खालामफैबाय आरोना नाइटि बसन्त बेरसोलायनाय आरोना बे सुथि जिफ्रा बिदिनोहाय जेसेबांनो फुराना जागोन इसिबांनो गाननो एकदम मोजां जागोन आखाइफ्रा खालि बेयावल' थांगोन आरोना गरम बोथोरबाथाय थ्रोब थ्रोब सोनो बेफ्रावल' थांगोन आरोना जिखियानो जादोला सिनाफोर जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग्सखौनो फैनायलांबाय मा खालामनो अबस्थाया बिदिनो थांगासिनो बेखौनो शेयार खालामाबो उफाय गैया भिडिअ मोनसे होलांनो मोनाबाबो गोजोननाय मोनला नालाय जायनाया थ' जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच